मोनसे सोमोनांथाव जाथाय जाय जाथायखौ खोनायोब्ला नोंथाङाबो रागा जोंखांगोन। नंगौ, गावनि मोजां मोननाय हिन्जावनि गोथार जुलियाव बमानि गिफ्ट होदों सासे दुथां लाइमोना। बेनि उनाव गिफ्टआ बेफ्रुनानै जायगायावनो जिउ खहा जादों हौवा गोदाना। बे इनाय जाथाया नुजाथिदों छत्तीसगढ़ रायजोनि कबीरधाम जिल्लायाव। नंगौ, मानसिया खिथेर लाफिननो मा सानो मा साना। गावनि मोजां मोननाय हिन्जावा गुबुनजों हाबा जानायखौ रागा जोंखांनानै इनायनो खिथेर लाफिननो थाखाय गिफ्टआव बमा होफानानै आसखान्दा खालामदों दुथाङा। थारैनो बे जाथाया हादरनि गेजेरावनो दासान्दि सावरायजागासिनो। सुलुंनि बादिब्ला दुथां लाइमोना गावनि मोजां मोननाय हिन्जावनि जुलियाव बमा बारुद सोफानाय मोनसे ह'म थियेटार गिफ्ट होयो। बेनि उनाव गिफ्टखौ खेवनाय लोगो लोगो बेफ्रुयो आरो हौवा गोदानजों लोगोसे सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। लोगोसेयैनो जाथायाव गुबुन 7 सुबुंफोराबो जोखोम जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। बे जाथायनि गुबै दायनिगिरि सरजुखौ पुलिसआ हमबाय आरो पुलिसनि सिगाङाव गावनि मोजां मोननाय हिन्जावनि हेंथायै खिथेर लाफिननो बेबायदि इनाय जाथायखौ खालामदों होननानै दुथां लाइमोना सिमान लायो। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।